मासे जाथ्रा ना ओइ लागाव सिया खारगोन गोदान देनजार नांखादों। खुलुमबाय रायजो राजा, नायगिरि नोंथांमोन, खुसिया जावनो फैलायबाय जोङो नै बैनाय गुमै आं आरो लोगो। थ' अननानै भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय। आरो लोगोसे आंनि चेनेलखौ जाय जाय नोंथांमोना साबसक्राइब खालामाखै, एसे अननानै साबसक्राइब खालामना होदो, मानो होनबा फैगौ दिनफ्रावबो बेफोरबायदि जाहाथे आरो मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो। जाबायानो मासे जाथ्रा ना जाथ्रा हाब्रु हाबदोंमोन ना खुसिया खारगोन गोदान थां गोदानखौबो मिथिखायोना। मोनमारबाय नै मासे सिखारनो सिखारो। बेनिफ्राय देरसिन जागोन मनाखौ लाबोसैना। र' आं लायनि थांसै र'। गारियाव आलना गालांखादों नै खुसियाखौ, दा लांफैबाय आं, बेयावनो दोनदों जों गारिफोरखौ। दहाय मोनखांखाबाय नै मासेया नै हैलाय, दा देखायगोन र' माबेसे मोनो। आरो जायगाखौ नायदो नै, रावबो बेयाव माने खुसिया दं होननानै साननाय नङा, ओरैबायदि गोरान जायगासोमोन। बिसोरो बिराद गाथ्रा खामानि बैनाय जों आरो बै सासेयाबो आरो गुमै लांदांनि जावग्राया नायदो। दहायना माथो टेक्सा साथार। आरो दा नै बेखौ जावखांनानै गुदुं मोनसे मोनलायबाय, बिसोरो खरसेखौ जावलायबाय नैलाय नै, बावबो मोनखागोन जेरैखिजाया माने बरनखायो आरो बिसोरो। गुमैया लाया माने मेंगानायनि बुस्थु, बेखौ माबायोबा आरो दानो स्पिड जागोन जावनाया। खरसेयाव जाबाय बेयो हो, खरसेयाव जाबाय, आनजाय बुलांदों ए मोनसे बेयावनो होनबा। लागायलाय हैलाय ओंखारबायानो नांबाय बेना है ओंखारबायानो। ओइ लागाव देनजार नांखादों। ओरै बे आस'ल' नांदों, बे हाखालामोन थांखायाखैमोन। गिदिरथ' बेबो। खोमाया मोनांजोबगोन दा। बुस्थुआ पियरानो जावनायाव मेंगा होग्राया बेसो। आरो खरसे मोनबावलायबाय नै, गुदुंल' मोननांगौ, माने गुदुं मोनबानो एकदम माने जावख'बाय आरो बिसोरो, आरो मोनखायोबो बिराद खाथ्राखा, माने बिराद देनजार खुसिया सिनायखायो बिसोरो। लान्जाय सिबगासिनो दं। बेजों थांबाय खुसियाथ'। खुसिया। अवे अ दादाया जादों, नांबाय नांबाय। वा एसे गिदिरसिन, एसे गिदिर साइज खोमालै दहायनिफ्राय। एसे गिदिर। एसे गिदिर बे। ओमफ्राय हमना थिखोनांगौलै सानैल' होनो जाहांबायना। एसे समायहांबाय र'। अ दा समायहांदों जेरावबो थागोनलै, माबाया आन्दायनाय आन्दायनायावनो थाखासै बे, दाबोथ' आन्दायनाय आन्दायनायावनो मोनफिनजोबनाय जाबायना। बे जावग्राफ्राबोथ' गोरों गोरोंमोन खोमा माखासेयाबो बिरादनो। थ' माने खोथाया जाहैबाय ओरैबायदि, दाखालि माने खुसिया जावग्राफोर फैदोंमोन, बाव जावफैदोंमोन साथाम साब्रै, माने ओरैबायदि महेन्द्रजों हालेवनाय बायदि जावग्लुंनानै माने नागिरजोब्बाय, होनबाबो मोनाखै नै बिसोरो, आरो गुदुं मोनदोंमोन आन्दायजोब्बाय। दा जों बेयावनो जावै जावै बेयाव मोनफिनजोब्बाय नै। दा आरो ओंखारबोबाय, ओंखारनानै नै सनारियाव फैलायबाय जावनो, नायनि र' बे फख्रियाव मोनगोन ना मोना। ओइलाय बैनाया हाब्बायानो नै। जालायबाय नै मासे, दहाय बायदि स्ट्रि नङाथ' ना। बिमाखौ नंखा खुसियानो। नंगौ आयु आयदै बेनो नांबायना आयदै, बिराद गिदिरखा माथो। जारलासो आंलाय। बेनो माथो फुवान जिबौ रन्दाफोर बादिसो नुबाय माथो। बिराद गारि गिदिर गिदिरखालै माथो, एसे गिदिरसिनबा बेयो। थ' लोगोफोर, जोङो नै जावखांनानै फैबाय। एलाय गुमै मोनावनो गोदानसै। नायदो नै खुसिया मासां गिदिर गिदिर। बेथ' नै बेनो गिदिरसिन खुसिया नै बे देरसिनथार। आरो ओरै दंबावो नै माथाम ना माब्रैया गिदिर गिदिरसिन आरो बै माखासे फिसा फिसा, बेबो गिदिर। जिबौ ओइ गोलोमो। 1 hour later.